पारमानेन्ट जोङो स्पा खालामना मा बुंदों पारमानेन्ट मा खालामना लाखो नोंसोरो ससियेल मिडियायाव खुगाखौ एसे ब्रेक हमदै एसे नोंसोरो ब्रेक हमनानै रायलाय ससियेल मिडियायाव नोंसोरो इसिबां मोजां समायना सिख्ला आरो नोंसिनि बेकग्राउन्डआथ' बिराद मोजां बे न'आथ' बिराद मोजां आरो बेफोरबायदि न' थानाय हिसाबै नोंसिनि बिमा बिफायाथ' मान सनमान गोनां सासे रेसपेक्टेड सासे मानसि जानो हागौ माबा मोनसे मावनाय साख्रि बाख्रि मावनाय गभर्नमेन्ट जब बायदि बायदि मावनाय जानो हागौ नोंसिनि बिमायानो जा बिफायानो जा परियालनि मानसिफोरा बेकग्राउन्डआथ' बिराद मोजां नोंसिनि दा दिनै नोंसोरो मा बाहायदों नोंसोरो पारमानेन्ट मा बानायदों बिदि जायो नोंसोर लेखा फरायाखै नोंसोरो लेखा सोलोङाखै लेखा फरायाखै कलेजाव थाङाखै मा भाइरेल जानो गोसो दं नोंसोरो मालायखौ नुयै सोलोंनो नाङा मोजां नङा बिदि स्वभाबफोरा मोजां नङा मा बुंगोन मैयासो नुबाय सासे माबा एकदम फुनानैनो देखायनाय मानसिफोरा बेखौ बुंदों सोरबा माने माबाजों मबाइलनि गेजेरजों माने भिडिअ' कल बेथ' मा भिडिअ' कल बोरै जालाबायनांगौ बेलाय बेयावथ' भिडिअ' कलबाथ' माने साइडआव कम्बाइन मोनसे थायो जरायनाय साइडआव रायलायग्रा मानसिखौ नुबाय थायो भिडिअ' कलबा बेथ' भिडिअ' कल नङा गावनो दोननानै गावनो बहायनानै बेबायदि मा खालामनाय दख'ना खुनानै देखायनाय भिडिअ' बानायनाय नङा होमबा हामालै हामा एकदम अयनाय जायो गुबुना जाब्लाबो जोंनि बर' मानसिफोरा जानाङा बर' सिख्लाफोरा जानाङा बर' बिमाफोरा जानो नाङा माने बेबायदि गुबुना खालामदों होननानै गुबुना बेबायदि भिडिअ' लाबोदों होननानै बेबायदि जानो नाङा खालामनाङा समाया माने जोंनि मानसिया जोंना माने एकदम डिस्टिंटिभ कालसार दं एकदम जोंनि माने मान सनमानफ्रा बेलेग माने जोङो एकदम ओरैबायदि आसामाव माने वर्ल्डआवनो माने जों बर' मानसिफोरबायदि गैया बर' हिनजावफोरबायदि गैया बर' हिनजावफोरनि बायदि गाननाय जोमनाय गैया माने कालसार गैया माने ओरैबायदि माने बैफोर इसिबां मोजां गानग्रा जोमग्रा मानसिफोरा बेबायदि जायोब्ला बोरै जानांगौ फालाय हामा खालामनाङा दै बेबायदि नोंसोरो जाहाथे नैबे भिडिअ'खौ नुबाय जा खालामबाय बेनिफ्राय आरो दा खालामसै हामा आरो नोंसोर बुजिबायब्ला गुबुनखौबो फोरों नोंसोरो गुबुनखौबो बुजाय हायोबा नोंसोर बुजायग्रा जालाय गियान होग्रा जादों नोंसोरबो बुजिबायब्ला हामा दै हामा